नायथ'नाय जत' लुकुरावनो हायनोहाय सारि जरानि जोंनावनो कायसा मांथलि बेलाय खिनो नांपुं तंमोने अ जरानि मांथलिनि जोंनावनो खुमानदिगि थाङै दङ तामुखाय दिनै 5 तारिख 2 मास 2023 नि सालमारि खाना फुङाखैनो 6 तारिख 2 मास 2023 नि सालमारि फैनाय खाना अरो कायसा साखमाका एबा अरो कायसा ग्राउन्ड दङ अ ग्राउन्ड खाना बुबा ग्राउन्ड कायसा लुकुथुम खतर लुकुथुमना टिप्रामो थानाय बुखाखै तामुखाय बस कांगो सौमारि किटिंगै अरो कायसा खतर लुकुथुम खायजनाय खाना ओंखाय ताबुक जों अ जागाव जे सामु हुमु ताङै दंमाने खानानि बागै जे स्टेट ताङै दंमाने जों ट्रक मामलेति सान फैनाय जों यां बायनानि बागै जागाव थि गुबा ग्रा फैनाय और हाइ खाना लुकुराव बै जे ग्रेटर टिप्रालेन डिमान्ड एबा टिप्रामो थानाय थानसानि नाहारमुं अ नाहारमुं खाना गुबा ग्रा जत किसु कक सारनाय ताई और तंगो कल्याणपुर कन्टिटिसि ताई 29 कृष्णपुर कन्टिटिसि ताई तेलेमुरा आव कायथाम कन्टिटिसि खबुई खाना कायसे अरो बेलाय खिथर लुकुथुम पान्दा ना ताकमा गाति कायसा ग्रामनो ओंगाय जों ताबुक अरो फायजा तंगा काजिनो जों रुतुगुना लेनाय तामगो अरो 29 कृष्णपुरनि कैंडिडेट बरम गनां सार महेन्द्र देब्रमा भाई जों बबाय फोरोंनाय नाय खानानि बागै बताम ककसानो लुकुरावनो बबाय जों फोरोंनाय नाय निताय अरनि जे तंनाय लुकुराव जों फोरोंनाय नाय जयकर नाय दंना चिनि ककति ले हमबाय चिन लगे फोरों तंग लगे हम मेडियानो जों तिनि 5 तारिख तिनि नि बिसिंगनो हके हनि बिसिंगनो जों म थायेंखा 29 कृष्णपुर विधानसभा नि आन्दार खबजाक चाखमा घाट अब उत्तर गुगलगोट बिसिंजगो आ जागावनो जों चाखमा घाट जे माट मने आ जागावनो जों ताउ मन्त्र सामबै तंग हरनि बिसिंना एनि हाउ जे स्टेफान पाइनाय तामनि हिनबा जरा क्रय खाना तेलामुरा कल्याणपुर कृष्णपुर जे तेलामुरा टाउन कमिटी हॉल नि सिमी गैथरिंग गई जों अ जागा मास गैथरिंग खाइ फैनाय आमन लगे लगिनो बुबागारानो जों रिसिभ खायनानि बागै लामसंना बागै बाइक बेहायनो हाय जों लामसगै फैफिनो सिनि युथ चिन वार्कार म कयटा बिसिनो तै कयटा बिसिया कयटा कन्डिडिसनो तै खायजाखा तेलामुरा डिस्ट्रिक्ट बे खबजाक 3टा विधानसभा तै आं तासिम सापेका कल्याणपुर तेलामुरा कृष्णपुर और 3टा एसेम्बली न तै बुबागारासनो चिनि जे ग्रेटर टिप्रालेन चिनि टिप्रामथा चिनि जे थानसानि फान बमनो हिन जोंना कक कसारि क्लासना चिन बुबागारा आमन बागै चिनि जे तेलामुरा डिस्ट्रिक्ट ना आन्दार खबजा 3टा विधानसभा जतन लुकुरो खातम खाजागाय तिनि बिसिंगनो गारि गुरा रेडि खाय ब्रक खाना 8टा बिसिंगनो नखरै जों 10टा बाजिमा लगे लगेनो आराम सिमी गैथरिं खाय फैनाय चिनि जत टिप्रा टिडब्ल्यू वाइटिएफ सं जतन खातम खाजाखायनो सामं खाय खाथम थंलाय तंग 16 तारिख बुधदिवै कप्लाय खायनानि बागै टिप्रामा थाना तननो चिनि तेलामुरा डिस्ट्रिक्ट बाय खबजाक 3टा विधानसभा कल्याणपुर तेलामुरा कृष्णपुर जे चिनि वाइटिएफ टिडब्ल्यू टिप्रामथा चिनि आदंसनो चिन दफानि बागै काम खायने रनो चिन दफाना हामदने रनो चिनि बुबाग्राना हामदने रनो कासे बेलाय मेसेज रिनामु संगो तामनि हिनबा खाना 8टा नि बिसिं न जतन नग नि कगै जों तेलामुराबो सारा 9टा नि बिसिंगन सबायके बेलायखे जानाय तामनि हिनबा जों रेडिंग टेंते जुगालायते नखलायते 10टा हानि बाजि थंग आमनि बागै जतन खादं खाजाका गारि नाम्बार कन्टेक्ट नाम्बार सब बाइक बेफेनाय सब गारि बेफेनाय जतन रेडि खालायनाय जों बाहायनो खामबाय खुमबाय ताय चिन बुबागारानो लामसगै जों तेलामुरा कमिटि टाउन हल सिमी जे निमलाय फान्यानि बागै जत कल्याणपुर तेलामुरा कृष्णपुर विधानसभानि जे लुकु तंनाय रनो चिनि ग्रेटर टिप्रालेन सापर्ट फान्या रनो नरन दाते न कगै फायदि तामनि हिनबा चिनि जे विधानसभानि केन्द्र 3टा एसेम्बली न तैयै जों जे शक्ति फुनुगुरिनाय टिप्रामथानि थानसानि फान फुनुगुरिनाय जे टिप्रामथानि चिकन पार्टी हिनाय रनो जों खाना नि बिसिंगनो जवाब बिनाय तामनि हिनबा बुबाग्रानो हामजागै जों दौर तो दौर कैंपिंग खायजा बुबाग्रानो बिसिं पिनो जतन ताबुक ग्रेटर टिप्रालेन सापर्ट खायै जतन टिप्रामथा आन्द्र समारिबो बुदिनाय हिनै जतन मेसेज जाक ताम युथ ताम बुरै ताम बुरा चेरा जतन टिप्रा वानसा तक्सा हिन्दी निन मुस्लिम क्रिस्तान हिन्दी जतन सापर्ट खायथांग चिन बुबाग्रानो चिन ग्रेटर टिप्रालेन आमन बगै संविधाननि बिसिंगनो जों खबजा चिन ग्रेटर टिप्रालेन जों केबनि मानथनि सेगै जाना थांया चिनि जे राइट दंमोन चिनि जे मान दंमोन आमनो चिनि आन्दोलन आमनो संसार तेलामुरा कैंडिडेट কি মনে করছে মনে কি লাগছে যে টিপ্রামথাতে এখন ক্যান্ডিডেট হইয়া আপনি
আমার ত্রিপুরা মতো কেন্দ্রটা খুব ভালো লাগছে। আমি মহারাজার আইডিওলজির উপর উদ্বুদ্ধ হয়ে আমি ত্রিপুরা মতো করছি, মহারাজাকে সামনে রেখে। আমি প্রচুর সাড়া পাচ্ছি, আমি সবাই প্রচুর সাড়া পাচ্ছি। আমি মনে করছি যে 100% আমি জয়ী হব। আর আমি যেখানে যাচ্ছি সেখানেই প্রচুর গ্যাদারিং হচ্ছে, প্রচুর প্রোগ্রাম করছি। আমি মনে করছি যে ত্রিপুরা মথা আগামী দিনে ত্রিপুরা মথা সরকারি হবে। কেমন সাপোর্টার আপনি এই ইয়েতে ভালো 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 তেলেঙ্গানাতে? সাপোর্টার, সবার সঙ্গে কথা বলছি, সবাই বলছে যে ত্রিপুরা মথা কিংবা ভোটটা পেতে। ঠিক আছে। जों खोनाय मानखा जे तेलेमुरानि कैंडिडेट ताई 29 कृष्णपुरनि कैंडिडेट बर'नि खुंथि खोनाय मानखा बेलायखिनो मेसेज सिखा लखरनो मेसेज खोनानि मास गेदरिंनि मेसेज ओंखाय जों जे ताबो ग्राउंड जिरो रिपोर्टआव जों जे हाबुनुगै दङबो तामु बुरिचो खुंतो तामु बुरा हिंतो तामु सेराय हिंतो बेबागनो हापुं हाथाय क्लेशन टिप्रा मथानो जतन सापोर्ट फाइनाय बसकांनि 16 तारिख चंमारिनो बुबाग्रानो कुप्लाय खेनेन बागै ताबो जतन खुगनो गामि गामिनो जों खोनाका तामंगाय आमसके हामजाका बुबाग्रानो जे ओ टिप्रा राज्यआव ताबो एका बाबे ताबो सरकार गठन खेनेन बागै बुबाग्रा जाहातो टिप्रा जतन तयै वानसा टिप्रासा हिंदू मुसलमान हियाव जतन तै तमनि बागै ताबो जतन लोगनि खाव कक साजाक तामंगाय फाइनाय चंमारिआव कुप्लाय खेय बुबाग्रानो सरकार गठन खारिबो टिप्रा सरनि जे मानथाय सुलेसन आबो बेबागनो याकांना दे गिरा टिप्रान मानानि अकक कसारै लुकुरक ताबो बेबागनो हामजाकि तमैखा बुबाग्रानो तामंगाय चेरा हिया बुरा हिया गठननि कगै आफसा क्लेगेनो ताबो जतन सिबो बुबाग्रा हांगाय बेलेखिनो ओ थिनांगो ओ उंतंजराव बेलेखिनो नांखुतमनि जे ओ टिप्रा राज्यआव कायसा जतनिखाय टप लिडार सिन्था दङ ताबो बनो तैजुलि दङ बिनि नेतृत्वनो ताबो टिप्रा मथामो हायखि एरै फाइमानि केबा गोबां सालङै थांगा आमो हायकिनो थकिलाय नेतार रांनो लुबुंगै सीटनो लुबुंगै मो हायकिनो गोबां अंगै थांमोन केबा बुबाग्रा रांनि लुबया रिनि लुबया बिनि चानानि लुबया बिनि सीटनि लुबया केबा आमो हाय कायसा कुसु लिडारक ताबो बतंखो जे थानसानि मारिओ फाया ओ थानसानि मारिनो फायनि बागै जों बरनो कयनामो सङो फायदि ओ उमतम जाराव टिप्रा सरनि मो हाय बनथि सङै तमन जाराव थानसामन जाराव जतन खाबाय खोबाय जतन बुबाग्रानो हामजागै ओ थानसानि मारिओ फायगा हांगाय बसकांनि चंमारिओ तेबो गोबां बुरबायखाय टिप्रा मथा याखबा बुबाग्रा कुप्लाय इंगै तेबो सरकार गठन खायमनाय एनै बसजों चिनि कक टिभिनि इंगै जों आबो लुखुरावनो जों मेसेज तामंगाय बेलायखिनो थांगै तमन जरनि कक इंगै दिनैनि ओ जे अरनि ग्राउंड जिरो रिपोर्ट जुनुखा खोनानि जे अर मास गेदारिं नाय अर खोना जे मास गेदारिं ना बागै ताबुक सामुं तांलै दङ अर स्टेट तांलै दङ अर सामुं गोबांमा खालि दङ ताई लुखुराव अर जुनु फाय ताबुक जे नाय दङ हेबायो ताम होनानै खोनानि जे ओ मास गेदारिं नानि बागै आङा खोनाथ' अर बेलायखिनो फहमद दमुनाय ओ मास गेदारिं तामंग बुबाग्रानो लामजाक संनाय ताई अर हिबो हिमलायनाय कतर लेरि आबो खायनाय अंगै आबोनि बिसिंतिनो लुखुरावनो ताई जों सानामु संगो ओ जे उंतंजराव हायदि जतन खा बाक्सा याफ्रि बाक्सा हिमलायै थानसानि लामाव हिमलायानो दिनै जोंबो जतन मेसेज